जि कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि जि सानसेनि हाबाफारि जों खुंजानाय जि कनभेनसन बे कनभेनसना फैयै फैयै जोबथि महर थामहिनबा गेवलां मेला सोलिबाय दं। दिनै जों सानसेनि हाबाफारि जों गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे नैबे जोंनि समस्तियाव बा कक्लाबारि समस्तियाव जोंनि नैबे नेशनेल हाइवेआव जिखिनि थासारिफोर बा एक्सिडेन्ट बायदिसिना जानाय नोंथांमोना निस्सय नोंथांमोननि निउस चेनेलजों बायदिसिना रोखा रोखा फोरमायबाय दं। दाखालि बावैसो हाबा जागोदान बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ हारिमु नेहाथारि बिथाङा बेयाव जिउ जोबनानै थांबाय आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन समफोराव बेयाव गोबां एक्सिडेन्टनि जिखिनि जाथाय बे जाथायखौ लानानै जों दिनै लोक्षि बाजारनिफ्राय दावधारासिम जिखिनि गारि सालायग्राफोर बे बाइकआनो जा ट्राकआनो जा ड्राइभार जिखिजाया गारि सालायग्राफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय आरो जोंनि रायजोफोरखौ जाहाथे मोजांहाय गारि सालायनायाव सामोल होनो हायो बिनि सोमोन्दै जों मोनसे लं मार्च माने मार्च खालामनानै एवारनेस मोनसे लादों आरो बेजों लोगोसे दिनै नैबे जोंनि कनभेनसनाव जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि जि ब्लक कमिटि बे ब्लक कमिटिया मोनसे डेलिगेटनि हेफाजाबजों जों पार्टिखौ इउपिपिएल दोलोखौ रायजोनि गेजेराव माबोरै जों लानानै थांनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि जिखिनि मोनफ्रोमबो बिथिंनि फारसे जिखिनि जौगाखांनाय बे जौगाखांनायखौ जों माबोरै खालामलांनो हागोन बिनि जिखिनि रड मेपखौ जों खालामनानै लादों आरो जौगाखांनायनि जिखिनि गुबुन गुबुन हाबाफारिफोर बे हाबाफारिजों लोगोसे समाजखौ जों माबोरै मोनसे मोजां थासारियाव लानानै फैनो हायो लाइमोनफोरा बोरैहाय बायदिसिना समाजनि गाज्रि थासारिनि जिखिनि हाबाफारिफोर बे हाबाफारिनिफ्राय बोरैहाय जानगाराव थानो हायो बिनि सोमोन्दै जों रोखा रोखा सावरायलायनाय जादों आरो नैबे दा समाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि आरो जोंनिनो 63 नं चापागुरि समस्तिनि मानगोनां एमएलए थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदो आरो नैबे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो खालामनो थाखाय नाजादों दि जोंनि समस्तिखौ माबोरैहाय मोन 40 समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन समस्ति जों खालामनो हायो माबोरैहाय मोन 40 समस्तिनि गेजेराव जोंनि रायजोनि गेजेराव खामानिफोरखौ बा रायजोखौ जों मोनफ्रोमबो बिथिं फारसे बर' हारिया गेरेमसा मोनसे हारि दानायनि जिखिनि सिमांफोर बे सिमांफोरखौ मोनफा मोनफायै जों बोरैहाय मावफुंलांनो हायो आरो 2020 मायथाइयाव जि गोजोननि जि मोनसे एकर्ड बे एकर्डनि सोमोन्दैबो जों इमप्लिमेन्टेसन बे मावफुंनायनि थाखायबो जों गुवारै सावरायनाय जादों मानो होनोबाथाय जोंनि नैबे कक्लाबारि समस्तिखौ इन्डास्ट्रियेल मोनसे एरिया होननानै बे एकर्डआव फोसावनाय जादों बे लेखायैनो जोंनि जिखिनि एकर्ड बे एकर्डखौ मावफुंनाय लेखायैनो नै दाखालि बावैसो नैबे कक्लाबारि फार्माव जि इन्डास्ट्रियेल एरिया बे एरियानि सोमोन्दै सावरायफैनाय जादों आरो इल्टिमेटलि मानगोनां प्रमद बर' बिथाङा नैबे कक्लाबारि एग्रिकालचार फार्माव जि एकर्डआव थानाय इन्डास्ट्रियेल एरिया बे एरियाखौ लानानै बेम्बुनि माने औवानि जिखिनि इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रिखौ जि मोनसे मडेलिटि खालामनाय बे मडेलिटि खालामनाया इल्टिमेटलि जाफुंबाय होननानै जों मिथिगौ दा बेफोरबायदि बायदिसिना रोखोमखौ जोंनि गेजेराव दिनै सावरायनाय जादों आरो जों मोनसे प्राइमारियाव 100 जन लेंहरनाय जादों बियो ब्लक कमिटिनि लाइमोन हान्जा पेरेन्टस आरो आइजो हान्जानि अनगायै मोनसे प्राइमारियाव 100 जों लेंहरनाय जादों गासै जोंनियाव मोन 9 प्राइमारि दं बिदि हिसाबै 900नि जों सायाव निस्सय जादों मानो होनबाथाय लाइमोन आरो पेरेन्टस आरो आइजो आफादा आलादाहाय दा ओंखायनो निस्सयকৈ 900नि सायाव जादों आरो